बाराद्राय नाख्रेबनाय जाबाय। आसाम गभर्नमेन्टआबो जोंनि बर'फोरखौ बयबो थांलायनानै थानो लुबैयो। आगत फरेस्ट डिपार्टमेन्टआव पूरा इमान इलिगेल घटना तो गति गल तथापिও এতিয়ালৈকে আপোনালোকে বহুত ইলিগেল কাম কৰি আছে। অতি সোনকালে এনেকুৱা ইলিগেল কামবিলাক বন্ধ কৰিব লাগে। Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। भिडिअ लाबोयैया गोबावसैमोन गाज्रिमोन माखासे पार्सनेल लाइफनि पार्सनेल खामानिनि थाखाय। स' एबारनिफ्राय भिडिअआ कन्टिनिउ फैबाय थासिगोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनै जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों गाज्रिमोन दैदेनगिरिफ्रा गावजों गाव माखासे खेथ्रआव माब्लाबा समाव बखिलायनायाव खोथा बाथ्रा दान्थेलायनायाव ससियेल मिडियायाव खोथा बुंनायाव मुखुब थायो। खिन्थु फारसेथिं नोङो नायहरोब्ला दिनै गावनि आंगो जायगायावनो उल्थाफानि एरियायावनो सासे बर' आइजोआ दख'ना खुजानो नागिरनाय माने टाच खालामबायानोमोन होननानै ससियेल मिडियायाव फोरमायदों बिथांमोना। बेखौथ' नोंथांमोन गासिबो गाइसमोना रायजो राजाफ्रा नुजोबखाबाय ससियेल मिडियायाव। बेखौ बुंफिननांगौ गैला। बोरै जादोंमोन आरो बबे जायगायाव जादोंमोन, मानि थाखाय बिथांमोना बुजानो गोनां जादों बेखौ नोंथांमोना मिन्थिखासिगोन। दा बाथ्राया जाहैबाय मा जों बर' हारिया आइजोआनो जा हौवाफ्रानो जा सेफटि गैला नामा? बिथांमोनखौ बुनायाव हिन्जाव माहारिफ्रा गोसोआव आघात बिमा माहारिखौनो होनाय जादों। जे बेवहाय सासेल' गैयामोन, आइजोफोरा सासेल' गैयामोन, गोबां दंमोन आरो हौवाफ्राबो गोबां दंमोन। सोङा हवा बिथांमोनखौ बुदों। जाय मोसौखौ लाबोदों बिथांमोना बेवहाय लिगेल रसिदानो दंमोन। थेवब्लाबो बिथांमोना नारसिननो गोरलै मोन्दों जोंखौ। नुनायावथ' जों बिदिसो बुंनांगोन। बे जाय लांसुनिया फरेस्टारा दख'ना खुनो हायो होन्दों बर' आइजोखौ, गोसो जायोब्ला बुलाबजोबनो हायो होन्दों बे अफिसारा आरो बेखौ मावग्रा जाय फरेस्टनि बिथांनि कर्मचारिफोर साख्रि मावग्राफोर जोबोद अयनाय जादों। बेनि थाखाय जास्टिसा फैनांगौ। आरो जायफोर बिथांमोना बेबादि जादों बे बिथांमोनाथ' सादा सुबुं हिसाबै क्षतिपुरन बुजानायाव थांनाय क्षतिपुरनखौल' बिथांमोना लुबैदों। अब्लाबो दिनै बर' आइजोनि गोरबोआव आघात होनाय हिसाबै बेखौ एक्सन लानांगौ। जोंनि दैदेनगिरिफ्रा वमेन जास्टिस फराम, बर' जाथियानि माहारियारि आफादफ्रा बेखौ एक्सन लानांगौ। जोबोद अयनाय जादों। बेफोरबादि माखासे जाथायफोरखौ जाहाथे इयुनाव जोंनि सायाव नारसिननो हाया बेखौ नोजोर बोनानै दैदेनगिरिफ्रा जोंनि गेजेराव जेखि बाथ्रा दान्थेलायनाय जाया मानो नैबे जाथाय जालांनायनि सायावबो माखासे खामानि मावनांगौ दं होननानै आं सानो आरो फोथायो। आरो जाथिनि अलखद समाव आखाइ फायख'नानै लेंहरलायनांगौ, नङाब्ला दैदेनगिरिफोरनि सायाव फोथायनाया खम जालाङो। आरो जायफोर फरेस्टार बिथांमोननि थोननायावहाय फरेस्टआव मावग्रा कर्मचारिफ्रा साख्रि मावग्राफ्रा बे हाबाखौ मावदों, बिथांमोनाबो एसे साननांगौमोन गावसोरबो साफा आइजोनिफ्राय जोनोम मोननाय होननानै। जोबथा दुखुनांथाव आरो जगायन' खामानि होनबा बे उल्थाफानियाव जानाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि दख'ना खुनो नागिरनाय जोबोद मुगैथाव जाथाय बियो। आखल सोर पावार होनानै मा हिसाबै बेबादि बिथांमोना एथ'ग्राब गोहो दिन्थिदों? गभर्नमेन्टनि मोनसे बेबो बाहागोसो, डिपार्टमेन्टसो। देयार इज न' सुप्रिम पावार अल्द' दे आर ट्राइं टु बिकाम सुप्रिम पावार। बेबादिथ' नङाना।
बेनि थाखाय जास्टिसा मोनथारनांगौ। जोङो माखासे गोबां इउटुब चेनेल ससियेल मिडियाफ्रावबो माखासे बुंनायफोरखौ नुदों। साबायखर आदामोन, सारमोन, जोङो बेबादिनो होलांबाय थागोन। बाराद्राय नाख्रेबनाय जाबाय आसाम गभर्नमेन्टआबो जोंनि बर'फोरखौ। बेखायनो दिनै मोनसे अनलि वान डिपार्टमेन्टआ जोंखौ बायदिसिना रोखोमै फिजिकेलि मेन्टेलि हेरेसमेन्ट होगासिनो दङ बर' हारिखौ। बन्द' खालामनांगोन। बिथांमोनाबो बयबो थांलायनानै थानो लुबैयो आरो बे फरेस्टाराथ' हिसाबाव सासपेन्ड जाथारनांगौ। बिदिजों जानाय नङा। आगर फरेस्ट डिपार्टमेन्टफोरा इमान इलिगेल घटनाथ' गतिगल तथापिও এতিয়ালৈকে আপোনালোকে বহুত ইলিগেল কাম কৰি আছে। এইটো আগৰ পৰা আমি দেখি আছোঁ। অতি সোনকালে এনেকুৱা ইলিগেল কামবিলাক বন্ধ কৰিব লাগে। আমি ফৰেষ্টাৰত বা ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত অসম চৰকাৰত ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যাতে সেই ইলিগেল কামবিলাক অতি সোনকালে বন্ধ কৰে আৰু যি মানুহসকলে ইয়াত ভুগিব লগা হৈছে ইয়াত কাৰণে কিছুমান ষ্টেপটো যাতে লৈ এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা মই অসম চৰকাৰত ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ। असम सरकारा हेफाजाब होनांगोन जोंखौ। बिटिआर सरकारा हेफाजाब होनांगोन। बर'नि दैदेनगिरिफ्रा जनसाधारन सुबुंफोरनि बिदि अयनाय जानायखौ हेफाजाब होनांगोन। बेजों लोगोसे गाइसमोन, जोंहा नोंथांमोना दासान्दि मिन्थिखागौ बिश्व संसारावहाय वार्ल्डआवहाय माखासे जुद्ध सोलिनो नागिरदों। दिनै जाबायबो इउक्रेनजों रासियाजों बिथांमोननि गेजेराव जुद्ध जाबाय। गोबां मानसि थैबाय इउक्रेनावबो। फ्लाइट टाइट माखासे गावख्रुबलायनाय सोलिबाय। दा बेखौ वार्ल्ड निउसखौ नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै दिनै बुहुमा मा जालांनो नागिरदों बेखौ नोंथांमोना नायलांदो। एसे एनै वार्ल्डनि खोथाखौ सिरियासै लालांदो। दा बेखिनिखौनो आङो बुंनानै भिडिअ'खौ दोनथ'बाय गाइसमोन। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनलायगोन। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।